জিন্দাবাদ হাসতে হাসতে हेलो सर हेलो भारत माता की भारत माता की बीजेपी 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 भारत माता की भारत माता की इबाम तेरा करे फाइलेरों में संकाय खुबाई लाभ सोगो इबाम तेरा करे बिजनियों फाइलेरों में संलाभ सोगो BJP जिंदाबाद BJP जिंदाबाद फाइट का हम जनता फाइनेरों फाइट का हम जनता फाइनेरों फाइट का हम BJP जिंदाबाद BJP जिंदाबाद भारत माता की भारत माता की BJP Sar tini po bodolno ya karai tini BJP bana ro phenya sar. Belake hambai kok bo bises sodane semi aba ani yang bokro kisa sawo haibano ani je lukurok ana hamjangmani bagai ang nogo tongmaya borok ano doktor oke kisa rias khajini samani se gang rias khajani ang musunya ani lukurok ba kisa malanya musuk ko oba hai klanya sentini 17 পেগাজলা জন্মজনের বিসি খবজাক অম যেটা ললিত পাড়া হাইকে বাবা জে নগর বিসি জে নগর বিসি ইনকে সঙ্গব সিনিও ইনকে অম হাই ক্লাইয়া ললিত মোহন পাড়াও সং সকাই লেখা সকাই নাই অ লুকুরক আংবাই অনেক দিন দি সেকাং আংবাই যোগাযোগ খাই দङ যোগাযোগ খাইমানে ইয়াগুলো আং জরা রিমে বাগে পাড়াও সকাইয়া ইনকে जों तिनि हिसा जरा मा माने बिसिंग अ जागा फाइ सकाइ लेखा ओ जगह फाइनाय जे राधामणि पाराव हाय के ललित मोहन पारा बाय गानाबो ओ जगह जों ओ पारानि न बर चिनी भारतीय जनता पार्टी र हामजागै चिनी ओ जे सामुं भुटान हामजागै प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीनि जेता सामुं भुटान ताइ चिनी तिब्रा हास्टेनि मन्त्री बख्रक प्रफेसर डक्टर मानिक साहानि सामुं भुटान हामजागै चिनी बीजेपी नि जे आदर्श नीतिबान हाय के सबका साथ सबका विकास नि जे सामुं भुटान हामजागै बर तिनि नय परिवारनि 30 भोटार अ जागानि लुकुरक जों बाय बीजेपी ओ सामिलिं फाइका ताइ खरकसा प्रकाश देबरमा कायदा कबरानि बाबा हाइनो खरकसा अ जागाव फाइ सपाइका बिनि नगो हाइनो 4 भोटार अब हाइ खलाइनि सिंगरा जागा 34 भोटार मान फाइका के जों अबनो सानाय बरमबा जों कताल कसाम हियावै चिनि जे खाबाय खलाइनि भारतीय जनता पार्टीनि पक्ष থেকে তাই आं निजी 17 पेगाजला जन्मजयमनि भारतीय जनता पार्टी नि मनोनीत प्रार्थीनि पक्ष থেকে आं बंग গৈরিক अभिनन्दन ताइ आनि खाबाय खुबाय बन लामसगैनो हाका जों अमायकेन सामुं खायनाय बरंग जों तिनि गताल आगिनि कसाम नि जों खिबिलाया जों एकत्र भाबेनो समान भाबे जों सामुं खायनाय हनाय जों बरबाय कग्रुयनाय दिन अ जागानि जों कग्रुयनाय जों अ जागानि थांनाय दुतु प्रग्राम थांनाय हामबाय भारतीय जनता पार्टी ni bana tam ni bagai rom phanya nangka hai ka ba norok bo bodolni phai rom phanya nangka ti paramo tha tongmani tu ang sa je yang ngai tino bana nama rom besuk bisi romai norok le ti paramo tha mane khlai tongman ang emne pagos herok khaikina ti paramo tha sa je bagai ang tino bana nama rom emne ti paramo tha khlai tongmani kuno সুযোগ সুবিধার মায়া গেজা নাখো ভারতীয় জনতা পার্টি নি বানানো না সুবিধার মায়া আবন বাকিনো তিনি ও বানানো রমনা না খর বসক নিনি লগি সক পাইগা তিনি তিনি সর নয় পরিবার মুকে কামিনি মুকে লডিত মা নিনি মুক্তাম বুদু দেবর মা খাতমজা তালি বলে আং লুকুরো কাই তখন বুঝলো আং তিনিও dokter kalau mana saja dengan kuali dia sangat ini. Apa ali pertama ya ali jadi jual taruh kayak kemarin jual dewa jangan borok ano sama nih bagai borok ano kuali mana bagai borok ano ring mana bagai angin oh jagawo hai lolin mohon para jagawo kayak kebawa jadi
जों अमाहाय खालायनाय अ जागा दिनै दा गत दा मन्दलानि नेतृत्वे बि टिटु रंगाय जों अ जागा 9 फेमिलि ताई खरसा कायदा बहरानि एक फेमिलि नि साइबुता सक लाय सति बुता चिनि बागि जन्दाबानि को सामिलि थाया जों बरनो आनि खाबाय फबाय चिनि बारदे जन्दाबानि नि परिबाराव थाइमाबानि बरनो खाबाय ताई आं खाबाय बाय फरफर आनि जागो याना थायो बि बहायनो चिनि आगरतलानि रवीन्द्र सप्तभाय किसि बहनो जोंबाय सामिलि जा अमनि साइ सगांनो ताई अ जागा आनि दा नंदला अ जागानि सप्तेन्द्र आनि दा समी बदिदा 24 घन्टा चिनि पार्टी रे बागि सामुख्लायो जोंहाबाय साइमानो ताई अमाहाय खालाय गमालिना रक्तिनि गागा संग्राम खालायनाय ताई खरसा आरो रदागत यां खालि आनि दा गत आइ अभिराम देब्रमा बनो बेलाके बुसियो गान अमर सानाय आं खरसा समाज सिबि तंगानिसि हाय एबा सोशल वर्कार का आलोचियो आनि मोदी देब्रमा सोशल वर्कार का जतदिसियो गे अमाहाय खालायनाय सोशल वर्कार खायते आनो भारतीय जनता पार्टी हामजागै तिनि अ बेगत जन जे भारतीय जनता पार्टी भारतीय पार्टी सेनाका ताम विभागी सेनाका हमले आं लुकुबाय तंगा मुसुगो लुकुनि जुगिया लुक जागारो आं खालिनाय सुबाना मुसुगो आबुं खालि आदर्श आमानि व्यक्तिगत आदर्श गां आबुं सानाय गोबांबा बर गोबांबा राजनीति खायो राजनीति खायबाय यागो भोट खायो भोट सानबायो भोट सानबाय यागो बरला जों नायबो फारमाया जों आमाय बर गोबांबा नुजागै दङ आमाय खायनो आं जेब्रो राजनीतिखौ अंखे निसनांगौ आं बरनि हायना जुया जागाव आं थानानै बुथादो आमाय बागै आं आंनि ताकुतै बहुत दङ कायथा गयनाय आं नरक समाजसेबी हिसाबै सिरिदे बर बाय गावनाय बागै सिरिदे आं ताबुक जेनो बिजेपि नि जे मननि प्रार्थी ओंखारो आं आंनि ताकुतै बहुत नि जे जुया बर रंग आं कुनो दिनै आगै बागा बंनि आबले बिबदे थांनि सबसने सुनाय ताई आं जागा अनु सानाय आनि दा गब बखरसा सुसु अ आं साइलो ब खैका देवान सुतमानि खैसि थागाबो बिनि मुगान गा अभिराम देबरमा बना आनि दिनि बाय थांबाय हस्पिटाल लांगे बना हामले बताबो ब साव आनि बागै ब जान खजान दिमान दिनै साव अमाहाय खनाय आनि बुथा मान सागाबो अमाहाय खलायना आं अ जागा सिबिया सारा तिग्रा रायजोनि जेखुनु जागाव चिनि बिया अभाब लाय दङ जागाव आं थांनि सबायो आनि बुथा अमन मुसुगो जे जुया लुकुं जागाव आं थानाय आं बिदिनो गोबां बुरै मासरे रंगे आं अ जागानि अग्रा साग्रानि आदर्श बिदिबा बा ननि जे सामानि ननि जे बिमान दङनि आं आसुलियै सिदा दखायनो आं साइ सामुर खायनाय दै आं आनि गोबां सुमानि खाथायो ताय अमन सानाय अ एरियाव गोबांना गोदै लुकुंनि बरक दङ आं जागानि स्राय रक्ताव गय गावै बाहाय स्कुलाव फरायनानै सुजुनाया ताम बिबागै अरनि लिडारनि अभाब अ जागानि बुट फायके बुट सिनि सानि लांगो बुट फायके आनो बुट के आंग्रो सामु खायनाय आनि तागुरा काम दै साबायो अमतै क बायसिनि सावैनो अमाहाय बुट सिनि फुरु खायनो न बोसाननि 12 तारिखनि दिनो उचित शिक्षा रानाय अ उचित शिक्षा ननि भारतीय जनता पार्टी जे बुलाम बुरि आनो गबायबा खायनाय आमो आमसानि ताकतै बहुत दङ अर थाया बा गारागिरिनि बरनो खानाय दङ बरनो गयनाय दर सोलाय सामिलनि जों बुसगांगो अनेक किसु सामु खायनाय बागि दङ अ सामु खायनाय जागाव जोंलाय सामिलनि एकबारे सामु खायनाय आं खा गोसारै अ ननि मोहन पारानि बरनो आनि खाबाय खुबाय खाबाय आपरे आनि थायला थायि बक्सारै अ जागानि मोनका बन्दे मातरम भारत माता की जय ललित मोहन पारा जिंदाबाद